Contohnya 19 nomor booth center sini rubri tisar BCB Khobjak award by inside number 1 art family ni 20 booter ini promoter party ni bana romle theke governor tini obana romung ni bisingti borok sumai botangkha je phainei salo bubagra no logirnai bubagrano थानसानि थान्नते ग्राक खाइने बरक बो एवं 12 तारिख नि जे चंगमारि बागै बरकिनि ति प्रमोटर पार्टी जुगै सिनि 12 तारिख जे चंगमारि तमनि अरो आन्ध्र सुमारि बुद्रि बुबाग्रानो ति प्रमोटर पार्टी न अप्लाई खाइने आं आगिं खा बीजेपी नि बुथ कमिटि नि सेक्रेटारि बुमुखाय आनि बुं मालिक कुमार बर्मा आं राजानो ताई तिब्रामथना हामजागै आं तिब्रामथवा योगदान कय बोसोर फेमिलि फागे 8 परिवारनि 20 फुटा बबा हाय बुआ गारन ब नाहार मंगो फागे माने बबा गारांखा तिब्रासान बागि दाबि खायो गां खरकसा तिब्रासांगै तिब्रासान दाबिनो चाजै गांखाय आमो गथगिया मुसु मोसांगि तिब्रासा दाबिनो नासलिओ सेलेंगै तंखांखाय आमो तिब्रासांनि आसायानो सुबु अ हासाकावो आंहा बिंजाका नोंथाय दाउखन बीजेपी माने दाउखन फाया कोनि जे बीजेपी खाय जांना तिब्रासारना बबा हाय कक कसाराम जनिन बिसिंतै तिब्रासा जारा जे बीजेपी खाय तंनाय र बरक ताबो फायाको बरनो फायनामागे आं थाबाय खुबाय कयहर जावो ताङै होमबा सिनि दाबि मानानि बागै जों बेलागै नांकुगो बीजेपी नि सीएम रोमान हरब रियारखनि साइदङ का आमो जों बाहायके बन बडिना बा सरासरि ब साइदङ रोमान स्क्रिप्ट रियारखनो ताय अन्यान्य जे राजानि जे एकर्ड खाइमेनि आमरङ ब रियां तङ कायबा जों ब आसावै बरनो बडिना बा यामतै बंनि तमुं सामुंनो नासिगैनो आं बिजिबो तंना मुथुंलिया राजा सिनि बागैसे काबै ब संग्राम खाय दङ हुंका आं सासिं वानसुंनाय मानि बीजेपी तंखांका आं बेलाय खायनो राजानो पाप खायना हासिमा तंजागो सासिं